स्रां स्रां एकाडेमिया नैथि रंजालि बैसागु फालिदों। क'क्राझार जिल्ला सालाकाथि ओनसोलनि सिङाव थानाय हरिगाव सातबिन्दो गामियाव थानाय जोहोलाव सोमब्ला बसुमतारी गेवलां गेलेग्रा फोथाराव दिनै 30 एप्रिलाव सानसेनि हाबाफारिजों समाज सिबियारि सुदु ब्रह्मनि दैदेननायाव स्रां स्रां एकाडेमिया रंजालि बैसागु फालिनाय हाबाफारि लादों। हाबाफारि बायदि फुंबिलिनि समाव फिरफिला बिरहोनाय जोहोलाव सोमब्ला बसुमतारी मुसुखायाव बिबार बावनाय, दाउला सौलायनाय, बैसागु मोसानाय बादायलायनाय लोगोसे गेवलां मेल हाबाफारिया जानानै थाङो। फुंबिलिनि समाव फिरफिलाखौ बिरहोयो स्रां स्रां एकाडेमिनि आफादगिरि नेरसोन ब्रह्म बिथाङा। लोगोसे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि हारिमु नेहाथारि रैसुमै मुसाहारि, लोगो गेलेमु नेहाथारि दिन्थि बसुमतारी बिथांमोनजों लोगोसेनो आलासि महरै बाहागो लाफैबावदों सालाकाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दनेन नार्जारि, बोसोनगिरि बिरल चन्द्र ब्रह्म, साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि लक्ष्मीनाथ ब्रह्म आरो ओनसोलनि मेलेमजिबि सानसुमै बिथांमोना। स्रां स्रां एकाडेमिकआ नैथि खुंगा बैसागु फालिदों। बिनि थाखाय बयखौबो रायजो राजाखौ दा हराव बिथां जोंनि जिसि नार्जारि फैगोन, रायजो राजा नायफैनो हागोन। लोगोसे बे ओनसोलनि रायजो राजाया बे जोंनि बे सावराय मेलखौ खोनासंनायखौ खोब मोजां मोनदों। लोगोसे दानि थासारिखौ लानानै जोंनि मेदामा बुंलांबाय मावनानै दांनानै जानांगौ, बिदि आलासि जोंनि गाहाय आलासिया बुजायलांबाय। बेखौ दा जोङो गोसोआव लानानै फैगोन बोथोर फैनाय समजों लोगो लोगो जोङो गायनाय फुनायाव जोङो गोजोमनांगोन। लोगोसे जोङो मावनाय दांनायखौ जोङो आखायाव लानांगोन, बिदिनो लासै लासै जौगानांगोन। लोगोसे जों दा जोंनि बे ओनसोलाव जोंनि मोसाग्रा हान्जा दङ, स्रां स्रां एकाडेमिनिनो मोसाखावरि दङ। बेखौ लानानै जों दा लासै लासै गावनि जा हायो बेखौ जों सेस्था खालामनानै जोङो दा नैथि बैसागु खुंदों। जों बेवहाय जोङो दो बुख्रुबनाय लादों। ओमफ्राय जोंनो बे दै बोरि होननाय मोनसे खेला दं, बेखौबो लादों। आरो मोनसे मा होनो बे बादायलायनाय बैसोगोरानि बादायलायनाय बैसागु बादायलायनाय बेखौ लानाय जादों। जोंहा एबसुनि कालसार डिस्ट्रिक्टनिफ्राय सफैदों जोंनि मेदाम, लोगोसे जोंनि आनसलिकनि दौरि सार फैदों, लोगोसे जोंनि इउनियननि सारमोन फैदों। दाहाय जों गाहाय आलासि बिथांमोनखौ जों लेंहरनाय जादों। आरो लकेलनि माखासे बुद्धिजिबि दङ, बेखौ लानानै जोङो बैसागु फालिनाय जादों। आंनि उद्देश्यआ बेनो, गासिबो बर' हारिया जों बेबायदि बैसागु खालामबाय थाबा जोङो खोब मोजां जागोन, गथ' गथाया बुजिगोन। नङाबा जों बेबायदि बैसागु फालियाबा जोङो जोंनि माखासे जिनिसा गोमालांगोन। मोसानाय बादायनाया जोंना बे बैसोगोरा दंमोन, बेल'। जोंना देरहागिरियाव जोंहा मोसानाय बादायग्रा बैसोगोरानो 5,000 आरो लोगोसे 3,000 होनाय जादों सेकेन्ड प्राइज, फार्स्ट प्राइज। लोगोसे ओमफ्राय जोंनाव बे फिसा फिसा खेला दङ, जों बेवहाय जेखाइ खबाइ संग्राय सेन बिदि होनाय जादों। जोङो जिसि नार्जारि होनो नामा आं बारा मिथिया, गोदान गथ'। आं बेखौ सानसेखालि माबायाव नुदोंमोन इउटुबाव, गावनो हगारना सोरबा हगारनायथाय बे टेबोलजों दामनानै खनबाय थादोंमोन। आं बेखौ नुसननानै आंनिनो गथ' होननानै, जोंनि बर' हारिनि गथ' एसे जौगाथों होननानै आं बे जिसि गथ'खौ जों लेंहरनाय जादों। आङो हांख्रायहरो बयबो जोंनि ओनसोलनि हारिमु मोजां मोनग्रा, बैसागु मोजां मोनग्रा गासिबो खौसे जानानै नायफैयो, आं बेखौनो हास्थायबाय। बे बुरि माने मावनो हाला, ओमफ्राय दांनो हाला, माने फिसाय गैला फिसाला गैला, दा बेनो गामि दरथाम खाग्राबारि होननाय, लालमाथि होननाय आरो सातबिन्दि टु होननायनि गामिनो आं दा दख'ना होगासिनो दङ। दा दसेनो उन होनाय जागोन। आङो माने आंहाबो बिमा गैला, आंबो खोब दुखुथिया मानसिमोन। ओंखायनो दा आं बिमानो आं गांसे दख'ना बायनो होनो हायाखै बै समाव। ओंखायनो दा आङो बोसोरे बयनोबो होयो, गोजां बोथोराव खमबल होयो। आं दा बैसागुआव बे बुरि आइनि समानखौ आं बेजोंनो होनानै आंनि गोसोखौ माने बयबो माबागोन होननानै आसा थाबाय।
बेयो आं बुहुद मोजां मोनो मानो होनबा बियो नोङो आं होबाय थाना आं मिथिगौ माने सासे दुखुथियाखौ नोङो जुदि गांसे गस्ला बायना होनो हाबाबो गांसे कम्बल बायना होनो हाबाबो बे माने बियो खोब मोजां मोनो आरो गावखौ माने गोग्गानाय मोनो माने आङो बिसोरनिफ्राय एसेबाबो एसे बोर मोनो आंना मोनसे साननाय दङ माने आं इसोरजों लोगो मोननाय बायदि मोनो आरोखि गिबियावनो मिडिया पार्सननिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरदों बोसोर गोदाननि लोगोसे दिनैनि बे जे स्रां स्रां एकाडेमि बिथांमोननि बानजायनायावहाय जे नैबे बैसागुखौ नोजोर होनानै जे रंजालि बैसागु फोरबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै आङो माने गावखौनो गाव जोबोद मोजां मोनदों बा खाफाल गोनां साननानै लादों जे दिनैनि बे समावहाय आङो नैबे खरसाखाथि गामिनि रायजो राजाफोरजोंहाय लोगो मोनलायनानै आङो गोसोखौ जोबोद मोजां मोनदों। आङो दिनै बे हाबाफारियाव बाहागो लाफैनायनि गेजेरजों आङो बेखौनो फोरमायनो सानदों जे दिनैहाय जोङो जोंनि बर'नि जे जोंहा माखासे दोरोङारि दामजु बा मोसानाय मेथाइ खननाय आरो जोंनि माखासे ट्रेडिसनेल जानाय लोंनाय गाननाय जोमनाय बैफोरखौहाय जोङो नैबे बैसागुखौ नोजोर होनानै जे नैबे रंजालि बैसागु फोरबो बेबायदि हाबाफारि लानायनि गेजेरजोंहाय जोङो जोंनि लाइमोनफोरखौहाय माने सांग्रांथि होनो हानायखौ जों नुहुरो जे दिनैनि समावहाय बैसागु होनब्लानो जोंनि लाइमोनफोरनि गोसोआवहाय मोनसे माने रंजाखांनाय फैयो आरो बेखौ नोजोर होनानैनो दिनैहाय जोंनि जे गामियावहाय जे रंजानाय जे बैसागुखौ जों माबायदि मोसायो जोंनि बर'नि माखासे गाननाय जोमनाय दख'ना गामसा गाननानै मोनसे समायना रमायना बेबायदि थासारिखौ नुनानै जों नुनो मोनदों जे जोंनि जाखांफुनाय बा जोंनि नैबे इयुन जोलै जोंनि फंबाय बिनानावफोराबो मोनसे गावसिनि गोसोआव मोनसे रंजानायखौ लाबोनानै जे गेदेरफोरखौ नुनानै बिथांमोनहाबो जोंनि बर'नि जे दख'ना गामसा बेखौ गाननानै बैसागु जानाय बा बैसागु रंजानाय जोंनि बर'नि दामजुफोर खाम सिफुं सेरजा बेखौ लानानै मोसानाय आरो लोगोसे नैबेबायदि बैसागु खुंनायनि गेजेरजों बैसागु फोरबो खुंनायनि गेजेरजोंनो जोङो बे बैसागु फोरबोनि गेजेरजोंनो माखासे हाबाफारिफोर लादेरनाय जादों जे उन्दैफोरनि खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय हरखाब बुंनाय बादायलायनाय मोसानाय बादायलायनाय गान खननाय मेथाइ रोजाबनाय बादायलायनाय बैफोरबायदि हाबाफारिनि गेजेरजोंहाय जोंनि फंबाय बिनानावमोननि कनफिडेन्ट लेभेलखौ जोङो बारायनायखौ जों नुनो मोनदों आरो बिथांमोनखौहाय बेबायदिनो हारिमुनि फारसे सांग्रांथि जाबोनायखौ जोङो बेखौनो आसा खालामदों। गिबियाव आङो सालाकाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय स्रां स्रां एकाडेमिनिसिम बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनायखौ जासिबाय आरो बिथांमोना जे नैथि रंजालि बैसागु हाबाफारि खुंफुंदों बियो खोब मेहेरगोनां जादों जोबोद बाख्नायथाव जे दिनै जोङो नुनो मोनगासिनो दङ जे मुला जागोनखौ बिलाइ गोरलैयावनो सिनायो होननाय जे फंसे बाथ्रा दङ। दिनै जागायजेननायनिफ्रायनो स्रां स्रां एकाडेमिनि जिथु एक्टिभिटिस बियो जोंनि ओनसोलाव खोब मोनसे मेहेरगोनां मोनसे इनफ्लुयेन्स लाबोदों जों बेखौ बुंनो हायो मानोना टाइम एन्ड सिटुएसनजों एडजास्ट खालामनानैहाय गोबांथार रोखोमनि हाबाफारिया दिनै लाबोगासिनो दं। इयुथ्सफोरखौ टटेलि जोंनि इयुथ्सफोरनि जिथु हिडेन पटेनशियेल बे पटेनशियेलखौ मोनसे शकेस खालामनो थाखाय बिथांमोना हाबाफारि लादों। जेरै जोङो फुटबलनि समाव फुटबल कचिं होनानै फुटबलनि थाखाय मोनसे एक्सप'ज खालामदों। दिनै हारिमु मावबादा खालामदों। फैयै फैयै दिनै बे मोनसे जोंनि एंगार हायै बर'नि जिथु देरसिन फोरबो रंजालि बैसागु बिथांमोना बेखौ थांनाय बोसोरावबो फालिदों आरो देग्लाय मोनसे गरजियासलि फालिदों आरो बेवहाय जिथु जाय हाबाफारिफोरखौ लादेरदों बे खोब बाख्नायथाव मानोना बेवहाय उन्दैफोरनि थाखाय जोङो गेलेनाय बादायलायनाय थुनलाइ बादायलायनायनिफ्राय लानानै बैसागु जानाय बादायनाय मोसानाय बादायनाय बेफोर हाबाफारिया जादों आरो दिनै नैबे समाव मोनसे गेवलां मेल हाबाफारि लादों जे जोंनि बैसागुखौहाय जों बोरै फालिनांगौ बोरै रंजानांगौ बे हाबाफारिनि सायाव गुवारथारै सावरायनाय जादों आरो जोंना जिल्ला एबसुनिफ्रायबो बेवहाय बाहागो लादों। जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय बेवहाय बाहागो लादों। बेनिफ्राय जों बुंनो हायो जे दिनै बेयो स्रां स्रां एकाडेमिया सालाकाथि सातबिन्दो बायदिनि मोनसे एरियायावल' बेयो रेस्ट्रिक्टेड जानानै थायाखै। बियो मोनसे जिल्ला पर्यायसिम बियो मोनसे एक्सप'ज जादों आरो बियो मोनसे गाहाम साइन होननानै जोङो सानो आरो बेवहाय मोनसे जिथु हाबाफारि
बेवहाय जोङो उन्दैफोरा गेदेरफोरखौ खुलुमनाय आरो गेदेरफोरा उन्दैफोरखौ अननाय सिबिनाय बे हाबाफारि बेनिफ्राय जोङो जोंनि इयुन जोलैफोरनो मोनसे जोंनो मरेल इडुकेसन मोनसे गावनि आखु दानायनि जिथु जोङो फोरोंथाइ होनाय बेफोरनिफ्राय जोङो जोंनि समाज बेबस्था जोंनि यांस्टार्स इयुन जोलैफोरखौ जोङो बेनिफ्राय माने जोङो बेनिफ्राय गुन गोनां जोङो मोनसे आखल आखु दाहोनो हायो आरो बे हाबाफारिया जुदि जों बिदिनो थांबाय थायोबा उन समाव जोङो बेनिफ्राय मोनसे जोंनि इयुन जेनेरेसनाव जों मोजां फिथाइ मोनगोन आं बेखिनिखौ आसा फारियो। मोनसे हारिमुवा मोनसे हारिनि आयना जेरै जोङो लेखायाव मोनदों थुनलाइया जेरै मोनसे हारिनि सिनस्रि होननाय बाथ्रा थिग बिदिनो जोंना हारिमुवा मोनसे हारिनि टटेलि मोनसे आयना जेरै जों जोंनि महर मोखांखौ आयनायाव नायो देलायनायाव जों जेरै मोजां नुदों ना गाज्रि नुदों बेखौ जों जेरै आयनायाव नायो थिग बिदिनो मोनसे हारिया बेसेबां साबना हामना बेसेबां समायना रमायना बे हारिनि जिथु टटेल मोनसे थासारिखौ टटेल मोनसे आब्रुथिखौ मोनसे हारिमुआव नायनानै सिनायो बेनिखायनो दिनै जोंनि हारिमुवा मोनसे एंगार हायै बाहागो मोनसे हारिनि थाखाय आरो बे हारिमुखौ जोङो बुंनो थाङोब्ला नै बेफोरबायदि मोनसे बैसागु बोथोरावल' जोङो फालिनो मोननाय जायो बा जों बांसिनै जोङो स्वीकृति होनाय जायो जेरै जोङो बिनि गेजेरजों जोङो खाम दामनाय सिफुं सुनाय मोसाखावरि मोसानाय बेफोरखौ जोङो बैसागु समाव जोङो आबुङै नुनो मोननाय जायो। सोंथि दायो जोङो स्रां स्रां एकाडेमिजों जोङो सालाकाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा गोजानथार सोमोन्दो नङा खाथि सोमोन्दो दङ जोङो आरो जों जथायैनो हाबाफारिफोरखौ मावबोबाय थानाय जादों आरो जाय उन्दै यांस्टार्सफ्रा जायफ्रा इयुथ्सफ्रा बे स्रां स्रां एकाडेमियावहाय बाहागो लायो बा कचिं खालामो डान्स खालामो बा स्पर्ट्स एक्टिभिटिसाव बाहागो लायो बेवहाय जों गेजेर गेजेर बिथांमोनखौ माने मटिभेशनेल केरियार काउन्सिलिं बायदिबो होनाय जायो दा बे मटिभेशन जे गेजेर गेजेर जोङो बेबायदि सावरायनाय जिथु हाबाफारियाव जों बेखौनो बुंबोबाय थानाय जादों जे नोंथांमोना बेखारै थायोब्ला जोङो बैबायदि एन्टि ससियेल एक्टिभिस्ट जेरै ड्राग्स जानाय जौ लोंनाय जुवा गेलेनाय बेफोराव माने द्लामैनो नोंथांमोना माने बेवहाय सन्देर हैगोन बेखायनो जेब्ला मानसिया गावखौ बेस्थ' खालामनानै दोनो आल्टिमेट जोङो बैफोर गाज्रि हुदानिफ्राय जोङो गावखौ बासायनानै लानो हायो आरो दिनै माने राइट ममेन्टआवहाय जोङो बेखौनो नुदों जे सालाकाथि ओनसोल बायदियाव खोब सम्भब जोङो मिनिमाम लेभेलाव जोङो माने बैफोरबायदियाव एसे नङा दङ नाथायबा जोङो मेक्सिमाम जों बासायनो हादों होनोब्ला नै बेफोरबायदि जोंनि स्रां स्रां एकाडेमिफोरनि बायदि मोनसे इयुथ्सफोरखौहाय जोङो एंगेजआव दोननानै बेस्थ'थायाव दोननानै जोङो गाज्रि हुदानिफ्राय जोङो रैखाथि खालामनो हादों आरो गाव गावनि जिउ दानायाव जितु केरियार दानायाव जोङो द्लामैनो बिथांमोनखौ जोङो डेडिकेटेड खालामनो हादों बेखौ जोङो बुंनो हायो। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा? जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एसआइ निउर' थेरापि सेन्टार। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन। ট্ৰিটমেণ্ট পাইছোঁ লগে লগে মোৰ মানে শৰীৰটো মানে একদম ফ্ৰী হৈ গৈছে। খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে সৰু চাইডটো মোৰ একেবাৰে মানে বহুত বেয়া আছিলে মানে খোজকাঢ়িব মানে ভালকৈ পৰা নাছিলোঁ ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়ে মই ভালকৈ খোজকাঢ়িব পৰা হৈছোঁ। सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो। एसआइ निउर' थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल सापागुरियाव दं। बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं। जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नाम्बार 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।